हामबाय जतन खुलुमबायखे त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां त्रिपुरा सालुगरकनो आंनि कायसा कयमु फाइनाय 30 सेप्टेम्बर त्रिपुरा मथानि कायसा बन्दाकक जाखा फुंनि 6टा निसिमि सारिकनि 6टा जरा अ बन्न जत त्रिपुरा सा आंनि खाजानि ताकुकते पुकुकसं साक्सेस खायनानि बागै जों पिकेटिंआव अंखरनानि बागै आं जतनो कबक जाओ कारण अ बन चिनि थिनांनि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरानि बागैसो अ बन निनि आनि नेक्स्ट जेनेरेशननि हामग्राय तंथाय जों सिकुर काय कलांनानि बागैसो जों अ बन खायना नांगौ आबनि बागै फायदि खाजानि ताकुकते बुकुकसं जों अर राजनैतिक न तरजायावै जों दफानो तरजागै दफानि हामग्रानि बागै दफानि मानथाय न माननानि बागैसो जों अ बन जों जतनो सापोर्ट खायनानि नांगौ राजनैतिक उलख लायलायनाय पुइलानो जोंनि ग्रेटर त्रिपुरालेन मान पाइग्राना कारण जों साइमानो जों नुगै फायो इतिहास आगिवो एडिसि सानलायफोराव गोबां बर बिरोधिता खायखा किन्तु बा बिरोधिता खायमानि बिसिङाव पानो चिनि लाई थांनाय अक्रा रक बरक सभा खायमानि बिसिंतै बरकनि सभा क्राकनि बिसिंतै एडिसि मानखा मानमानि यागुलो आरो गोबां मा राजनैतिक बदलक प्रशासनिक आजुगै क्षमता दखल खायै सामुं खायका केबा गाहाम खायका केबा गाहाम खायसुक मालिया अबाहायनो जों दाबो ग्रेटर त्रिपुरालेन तिख्लाय क्लांखां मानखांखाय दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै जों बेलायखिनो गाहामनाय उलो नेक्स्ट जेनेरेशन रक आरो बबाहाय पलिटिक्स खायनाय जों सिया फियाबा जोंले आरो दाबो बुमा हिनजाकनाय रक बुजु हिनजाकनाय रक बिबि बुता हिनजाकनाय रक दिनै बेलायखायनो बरम दंगै थानाय आपनि बागै खाजानि ताकुकते बुकुकसं नरक जतनो अबन सामिल ओमफ्राय बायदि जत पिकेटिंग अंखरै जों जारा अंखरिया रकबो नको तंतैनो अफिस तंफाना थांयाख्लायै हातियाव थाना मोजोंफाना थांयाख्लायै बानिया खायनाय रकबो नंनि मानैनो अल सालजा फालियाख्लायै आबो बन पालाय माने नकलायो अबाहायके बन पालायनानै बागै आं जत बरम गोनां आंनि त्रिपुरा सालुगरकनो आं कबक जाओ जतनो खुलुमका जतनो हामबाय।